खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग YouTube channel नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय शर्मा जिउ फगवान नाय महर लाना सोनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबजासे मोजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनो हागोन ओमफ्राय मा होनो सानसे माने गादा बुसि थायै थायै नोंथांमोननि हगारनाय भिडिअ नायै मुभि नायै एकदम माने फिसालानाबो स्कुला बन्द'मोन नालाय दिनै एसे बेजोंबो सानजौलांबाय बिदिनो सोनाफोरनि थायै थानानै नै 5टा बाजियावसो आं ब्लग्सखौ स्टार्ट खालामबाय आरोना एसे थब्राखौ नोंथांमोनजों देखायनोसै होननानैहाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो अननानैहाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय गिबियावनो आं एसे गोजोननाय मोन्दों आंखौ बाजे होननानै डार्टि माइन्डजों कमेन्ट खालामग्राखौ आङो माने खालामनाय नुवाखै एक्सट्रानि आंनि बुंनाय बाथ्राया बिथांमोनना एसे बुजिहैदों ओमफ्राय सासे ओंखारबावदोंलाय एकदम मुगैथाव आखुनि कमेन्ट खालामदों प्लिज नोंखौबो आं रिकुवेस्ट खालामो नों बाजे होननानै आंखौ बिदि दासों आरोना आदाया नोंखौ बिदि होननानै माने सोंदों आरोना बियो थ' बेफोरबायदि बाथ्राखौथ' दासोंखा आं सिगां ब्लग्सखौ बुंखादों जायफोरा कमेन्टखौ बिदि लिराखै माने भिडिअ होबानो कमेन्टफोरखौ बिदि लिरोमोन आरोना ओमफ्राय खिन्थु आं बुंनायनि उनावहाय लिराखै गोजोननाय मोन्दों आं बिथांमोननिसिमबो थेंक इउ स' माच बुजियोबाथ' बहुत मोजां खोथा सना लाजिलायबाय नों गान खनना मोसादों आयै फिसा दोलाय सि खालामबालाय जानजि हमनानै दे मा दे बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा एकदम मिउजिकजों मोसानो रोङा बियो तालमिल गैया आंना फिसाना बारा नाङा मायावनो नासो ए भगबान गावनि भिडिअखौ नायफिननानै इमान मिनिगासिनो दङ ओमफ्राय नै न' सिङाव बहायना गारबोनायाबो बाहेरायाव बिमा फिसाजो मिनिनायखौ एकदम खोनानानै उरायबोलायबाय मानो बिदि नोंलाय फरिखाया मोनबेसे दङ बाबा बिनि थाखायनो सुखु सान्ति गैथ'थारा थां दै जेरावबो ओंखाराबाबो बिसोरनो न'आवनो इन्टारटेन खालामैनो बिमाना सारा दिना बोरै थाङो पात्ता मोना आरोना मुगै नाङा नोंनिखौ थाखाथि आइसं गाज्रि मोननाङाहाय दे मा गथ'फोरखौनो लिला देखायबाय थायो होननानैहाय माने आं एसे केपचार खालामनो खालामदों आरोना ओमफ्राय मा होनो सोनाफोर माथो खालामबावनो माथो देखायनो रोंबावनो जि मानसिफोरनि हाबा खेरायाव थांनाय एकदम गोथाव जानाय बेदर बेला सारायनि जा लब जाबाय आङो भिडिअ आरोना सोनाफोर मानो होननानै बुङोबा हाबा मोनजायानो बेसेबांबा गोबाव जाबाय बे बोसोरावबो गैया बै बोसोरावबो माला मोनजानायमोन नायफात्ता आरोना गामियाबो थेवब्ले फिसासो नालाय जोंना बेलासिबाय नालाय आदारफ्रा खालाव खासाव जालायबाय बिस्कुट दंखायो बेजों गोजोनला गाज्रि एक्टिं खालामबाय थानाङा हनै आगैया सोलोङो थां दे ओमफ्राय नै थांबाय थुबा लाबोथार दे थां रेस्ट मोनो ना मा मोनो आबौनि दखानावसो मिथिगोन जिं आगैया खोमान थांदो थां आंखौ लोगो लाबाय थादोंमोन आरोना फिसाजोआ ओमफ्राय आंबो बिमायाबो जा अलसिया गादा बुसि ओंखारदावबाथाय ओंखारनो जि बायो थाङासै आं आरो फिसालायाबो थांनो खालाव खासावखा थांथोंसै सानैजोंनो ओमफ्राय हाबा जानो लुबैनायनि खोथा बुंदोंमोन ना आङो दा बुंसै आरोना सोनाफोर न'खरानो सानजालायनायसो नालाय जोंना आखायावनो एक दुइ होननानैहाय आखाइ थालफायावनो जोबो नालाय ओंखायनो बोसोराव खनसेखौनो हाबाखौनो मोनजिया आरोना अबेबा गामियाव बोसोराव खनसे एबा खननै मोनजाथारो होननाय खोनादों आङो जोंनियाबो हजों बिजिनियावहाय मोनजानायालाय मोनजाहोलांबाय थायोमोन दा हरै सोरबा लेंहरबाबो बिदा फंबायनि हाबा जादोंबाबो बिबथैफोरनि हाबा जादोंबाबो थांख'नोनो हालाबा आङो खिन्थु ओरै लालियाफोराव जाबानो मोनजाहैगौमोन गैयाहाय सोनाफोर हाबायानो गैया 2026आवसो एसे आसा दं आरोना खोनाहां खोनानानै थानाय लायनांगौ लाबोनांगौ हरनायनिबो लाबोनायनिबो बिदि एसे खोनानानै दङ आरोना ओमफ्राय नैबे 2025आवबो गैया सुइन दं माथो होनबावनो आरोना मानसिफोरनि गोथाव जानायखौ लुगैगासिनो दं आरो आङो बेखौनो थांबो फोरमायबाय आरोना ओमफ्राय गामिफ्राव मोनजायाबाबो आङो नैबे बैसागोफ्राव जुदि अबेबा एसे रिलेटिभ्सफोरनि हाबा खेराइ होननाय खोनायोबानो आं थांसिगोनसो आरोना ओरैबायदि हाबा जानो लुगैदों हाबानि ओंखाम ओंख्रि लाब्रा माबा ख्लाब जागासिनो दङ आङो
फागुना जोबलांसै आंहासो हाबा खेराइनि क्लाब आरोना खाला खसाव जानायसो फागुननि बारजों जानो लोंनो खाला खसाव जानायसो है मोनजाथाराबा हाबाफोराबो ना सुनाफोर हाजार नों न'आव गावनि आखाइजों गोथाव बेदर फिसा संनानै जाबाबो नोङो मा होनो एसे हाबाफोरनि ओंखाम आंथ' मा सानो सुनाफोर सोरनिबा सारादुनि ओंखामबाबो जाहैसिगोनसो आरोना ओइ लाब्रा सारादुनि दालि बेखौनो जि जानो लुगैदों सौफैबायानो मा लानानै फैखो ओइलाय माथो कक्र आंना बे नङाहाय बे नङामोन बिमाया बेखौ जायो नामा मुग दालि लाबबानो जाबायमोन होनबाय आङो दे थांबाय थुबा लागायदो दे आबा दे जानो नैहाय आं बिदिजोंलाय बहा थाखा फैसा जोरबावनो आरोना बिफानि थाखा फैसाया ओमफ्राय सनाफोर हाबा होनबाय थादोंना मालाय बैसागु आदा जेम्सआबो हाबा जानोसै नोंसांमोनखौ लेंहरना लेंहराखै आंनिसिम इनभिटेसन सफैखाबाय आरोना लेंहरखाबाय गोग्गोमैनो धुबुरीनिफ्राय फैथारखादों थ' बेखौनो एसे थांना जानोसै आरोना आङो थ' सोरनाफोर लाइभआव मालाय खिथाबाय थायो नङा होमबा हाबाया माला आदा आरि होननानै सोङोना बयबो फंबाय बिनानावमोना थ' थख' खिथाखायो बैसागोआव बयखौबो लेंहरजोबो बयबो फैनो हागोन होनबाय थ' आंबो कमेन्ट हरदोंमोन आरोना आंबो थांगोन आदा आंखौबो लेंहर होननानैहाय थ' नोंसिनि लेस मोनसे जानो बोरैबासो जाबाय आङो थ' बिथाङा बुंखादों अबेनिफ्राय होननानै माने आंनि कमेन्टखौ फरायदों नालाय ओमफ्राय आं बुंबाय धुबुरीनिफ्रायबो फैनो हायोबाथ' बुहुत मोजांखा फै दे होनखादों थ' न' टेनसन आरोना बेखौसो गोग्गोम हमना जानोसै आरोना आं बैसागोनि आदा जेम्सनि हाबाखौ थ' बे थांबाय सनाफोर आंनि हाबा जानो लुगैनाय मानि एकदम क्लाब जानाय बे थांबाय आरोना फान हिसाबै लायो ना मा हिसाबै लायो लादो सोरबा रायलांबा रायलांदो माथो पेटेल बक्सखौ ओरैनो होननानैहाय थ' आं नोंथांमोनजों सावरायनानैसो फैखादों जेबो देखायनो हाखाला आंना समयबो गैखाला 5टा बाजियावलाय आरो आं मा देखायनो हाबावनो 5टा बाजिनिफ्राय रायलायगौआनो नै 6टा जालायलांसै आरोना गथ'जों जालाय थाथ'सो रायलायनांगौ नालाय कन्टिनिउबो रायलायनो हाया सावरायनो फैदोंबाबो ओंखायनो बुनानै आंखौ लाइभ फै होनोथ' आं लाइभखौबो फैनो हाया आरोना फुरायैहाय लाइभ फैफुनायावनो हनै फिसाजोआ मा जागोन खिनो ओंखारगोन हासुनो ओंखारगोन ओमफ्राय आरो दसेनो मा बिगोन मा मागोन ना ओंखायनो लाइभबो आं फैनाय जायानो आरोना खनसेल' फैदोंमोन दाखालि नोंथांमोना फैदोंआनोमोन लाइभआवबो थ' र' फिसाजो एसे देरबा आंबो लाइभआव नोंथांमोनजों एसे रायलायबाय थानो नाजानोसै आरोना दा बिराद दिगदारहाय बेनिफ्राय आं मेन खोथा बुंनो नागिरनाया जाहैबाय मा आंनि माबाखौ भिडिअखौ नायनानै सोरबा सानो आरोना आं बिराद फैसा खामायबाय थ' बिदि जेबो नङा थ' आंखौ दागा मागा लोगो मोनोबा सोरबा आब'मोना सोरबा नोंहाथ' मालाय जेबो सिन्था गैया फिसानि फैसाखौ दांना लानो खोमा मा ग' जायफोरा आंबायदि एसे आंनिजों समान लेभेलनि इउटुबार्सफोर दङ आरोना बिसोर फुरा मिथिखागोन बिदि बुंनाया माने मोनथियासो बुंदों नालाय थ' आं गथा गथि बुंगोन बिदि नङा आंनो खनसे पेमेन्ट मोननो थाखायनो मास मोनथाम मोनब्रै नांगौ आरोना बेहायबो आङो 10,000नि बाराखौनो मोना आं गथा खिथानो लाखायो आरोना ओमफ्राय मा होनो मानि दाम ओंखारो जोंनाव रिचार्जनि दाम ओंखारो अनलि अन रिचार्जनि दाम ओंखारो आरोना सोरनाफोर बेखिनिखौल' खिथायो आङो खेवनानै होलाय बाबा रिचार्जनि दाम ओंखारो बेखौनो खिथायो ओमफ्राय आरो दाखालि बिथां फैनायावबो एकदम सानैसो आब'मोना लोगो मोननानै सोंदों आरोना भिडिअ नायगिरिफ्रा फैसाखौथ' मोनबाय थायो खोमा ना मान्थलिनो माने नोंस्रा सानै खामायो बिदि होननानै आंथ' लाजिनायखौ दोनथ'बाय खिन्थु बिथांखौ बिराद अननो ओंखारबाय आरोना आं बिथांनि फैसाखौनो जाबाय थायो फिसायनि खामायनायखौनोथ' सोरबा सानो जे आं फिसायनि खामायनायखौ दांनोनो नांला आरोना थ' बिदि जेबो नङा इथुसा मोनो जोंनि भिडिअ'आलाय आरो मा भिउस फैयो ना नोंथांमोना जाखिनि नायलाङो बेनो जेबो टेनसन नङा भिउसनि थाखाय नंला जेनेबा खिन्थु फैसाया बेबायदि मान्थलि मोना सोनाफोर दे थाम्फैनि थाखायनो जिरायनो हाला आरोना बैयावहाय ओमफ्राय आङो गथा गथि खिथाबायानो दा सानसै आरोना बेबायदि आंनि बे गथा गथि खिथानाय भिडिअफोरखौ नायिफ्रा जेनेबा बै पेमेन्ट मोननाय भिडिअखौल' नायनायफ्राथ' साननोबो हागौ आरोना आंफोरखौबा आं बादिखौहाय 10,000 20,000 30,000 मान्थलि मोनो होननानैहाय थ' आं बै पेमेन्ट मोननाय भिडिअफ्राबो गथा गथि खिथाखायो बेसेबां टाइम लाखो बेसेबां टाइम लायो होननानै आरोना रिसार्जआबो बिथांजोंनो सोबावो बाट जेला नांगौ जायो अब्लानो सोबाय आंनियाव थाबाय थायाना आंना खनसेनो मोनबाय खनसेनो माबा मोनसे बायनानै लाबाय हुलुस्थुलु जोब्बाय बा माबा मोनसे जाबाय बा जाहोबाय बिदिसो नालाय ओमफ्राय माने अब्लाबो लांफाबाय थागोन आरोना आङो जे मान्थलि फैसा बुरजा मोना बिदि होननानै नङा बेखौ सुरु खालामबाय नालाय आङो लांफाबाय थागोन बेसिबांसिम लांनो हायो लांसै आरोना बुरि खख्रेब ख्रेब जालायनायसिम लांनोबो हासिगौ आङो ओमफ्राय आं सानो
आब'आ फैसाखौ बिदि मोनानो माथो होमबालाय खुलिनानै मा लाब बिदिबो साननो नाङा खुलिलां एखमबा बेखिनि मोननायानो बहुद खामानि होयो आरोना अबा फुजा सिजोनाव मोनदोंबा नों फुजानि थाखाय शपिंआ थोथ'लायबाय बा माबा मोनसे खामानि नांगौ मोनोबा थोथ'लायबाय बिदि आरोना आरो रिसार्जनि दाम मोननानै बहानि ना रिसार्जआबो दाम बारायगासिनो दं आजिखालि आरो मान्थलि खमसे खम रिसार्जआनो 400-500-600सोआ नांखागौ आंनोथ' आरोना सोनाफोर एक्सट्रा नेट सोनाय मा सोनाय कन्टिनिउ इउज खालामोबा बे ओरैनो पेक सोनायफ्रा थोखायानो आरो नांखागौ भिडिअ आपल'ड खालामनाय मा खालामनायावनो थांलाजोबखायो आरोना नेटआ थ' बेफोरनि थाखाय माने थोहैयो आरोना आरो आंलाय माथो देखायनो हादों ना सोनाफोर जोंना बाहेरायाव थांनानै माबा भिउस मोजां देखायहैनो हादों ना मा जायगा मोजां देखायहैनो हादों ना सोरनिबा मा देखायहैनो हादों ना सोरनिबा इन्टारभिउ लाहैनो हादों थ' न'आव थानानैनो जुदि गावनि मावनाय दांनाय थानाय जानायखौनो एसे इन्ट्रेस्टिं खालामनो नाजानानै देखायलांनानै बेखिनि आखायाव फैयोबा बेखौ जेबो गाज्रि मोना आरोना नोंथांमोननिसिम एकदम माने गोसो गोरबोजों गोजोननायसो आरोना सोनाफोर ओमफ्राय दा आं ब्लगसखौ दोनथ'नोसै थाम्फैया खारबाय नालाय फिसालाखौ बहायफिनसैलाय थ' जायफोरा बेखिनि ब्लगसखौनो फुराय नायलांबाय आं ओरैनो खुगाजोंल' पेटार पेटार होनबाय सोनाफोर देखायनो थाखाय आं माने थाखाथारदोंमोन देखाया होननानैहाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय